लासैनो बारनो हमबाय बिटिसि राजखान्थिनि दुंहाव बारा। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव नुनो मोनगोन गिदिर गिदिर जादुगर बिलाथि दैदेनगिरि। थियारि जाबाय राजखान्थि दोलोफोरा दोलोनि बिथाखौ गोख्रों खालामनो थाखाय जिल्लायै जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मेल। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सिनस्रिखौ फोरादों बयबो राजखान्थि दोलोफोरा। दोलोनि गोख्रोंथिखौ बांहोनो नाजादों राजखान्थि दोलोफोरा। दैदेनगिरि बाथ्रा बुंनाय जोंनि नोजोर। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फोरमायथि। बिटिसिनि गासै मोनब्रैजि बियाबाव थियारिसै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि। 3200 बुथ कमिटिखौ गोख्रों खालामनो थाखाय जिल्लाफोराव सोलिदों मावबादा आरो बुंथिदों मोनब्रैजि बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय जों थियारिसै आरो जोंनो सरकार दागोन। পিএলৰ কমপ্লিট আমি নিৰ্বাচনলৈকে যাবলৈ সাজু হৈ আছো। ইতিমধ্যে মই কৈছে যে 3200টা বুথ কমিটি কাম কৰি আছে, 40টা সমষ্টি কাম কৰি আছে। গতিকে ইউপিপিএলে আমি সকলো দিশৰ পৰা এতিয়া ইলেকশ্যনৰ কাৰণে প্ৰস্তুত। নিৰ্দলীয় খেলিও ই চৰকাৰ কৰে আৰু ইউপিপিএলটো ৰুলিঙত আছো এতিয়া। গতিকে চৰকাৰ নকৰি কি কৰিব ইউপিপিএলে? চৰকাৰে কৰিব। गुबुन सासे दैदेनगिरि आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि फोरमायथि एरै बेबारनि बिसायख'थियाव जागोन गिदिर जादु बाहागो लागोन गिदिर गिदिर जादुगर मोनब्रैजि बियाबाव बिजाथि होना बिसायख'थि गेलेनो जों थियारिसै। যে এইবাৰ নিৰ্বাচনত ডাঙৰ যাদু মেজিক চাব আৰু এই যোৱাকালিও কৈছোঁ মই বহুত ডাঙৰ এটা মেজিক দেখিবলৈ পাব। এই মেজিকৰ ৰিজাল্টটো কি হ'ব সেই সময়তে ক'ব পাৰিম। মানে जादुकर नामिब बहुत डाঙर जादुकर खननो हायोबो इदो मैं एथिया नखौ। जायखियानो जायाथों मानो राजखान्थि दोलोखौ जेरैखिजाया गोख्रों खालामनो सोलिदों बायदि सोलो बोलो। बेराफारसे एमपि जयन्त बसुमतारीनि फोरमायथि गासै बियाबाव बिजाथि होना बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारिसै आरो जोबोद मोनसे फिथाइ दिन्थिनो थांगासिनो दं बिटिआर बिसायख'थियाव। ইউপিপিএল হিসাবে আমি প্ৰত্যেকটো সমষ্টিতেই আমাৰ ফালৰ পৰা আমি সাজু হৈ আছোঁ আৰু অহা ছেপ্টেম্বৰ মাহত যিখিনি নিৰ্বাচন হ'বলগীয়া আছে ইয়াত ভাল এটা ফলাফল আমি নিশ্চয়কৈ দেখাব পাৰিম। बिसायख'थिनि बारनाया सोलिबाय राजखान्थि दोलोफोरा गां आरो सिनस्रिखौ फोराबाय। बिदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जेरैखिजाया बिसायख'थिनि थाखाय थियारि जाबाय बेखौ रोखा नुनो मोनो आरो फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया माबायदि फिथाइ लाबोगोन बेखौ उनावसो मिथिगोन। नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय प्रमद बर' आरो दैदेनगिरिनि बाथ्राफोरनिफ्राय रोखा जायोदि फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलआ गोख्रोङै बाहागो लानो जुजिनो थियारिसै।